आसा बे खिनो ओंखारनानै खारखोमानाय हिन्जाव मा बैसानि जागोन दे नोंथांमोना बुंसाय आरो बेबो गुबुना नङा जोंनि चिराङावनो नै हेल' लोगोफोर गुदुं खबर स' आं दासो मबाइल नुनानै आं मबाइल नायनानै ओरैबायदि साननाय मोन्दों बा लाजिनाय ओंखारदों जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि जादों आरोखि घटनाया गोबां खोनाबाय थारमाने आङो बेफोरखौ रिपिट खालामनो गोसो गैया माने आं बुंनो सानदों माने आङो एसे मिनिनांगौ जाखो ना गाबनांगौ जाखो ना मा होनांगौ जाखो हाबाब खिनो थांनाय हिन्जावफ्राबो खारोना खत्म बे बेसारि गालांजानाय फिसाइजों दुखु जाफानांगौ ना मिनिनांगौ जाखो बाथ्राया बेसो आं खम हालाय हाफाय जाबाय बेसारि खिनो थांबाय हराव मानसि गैया सानसे साननै सानथाम गैया फिसाया खम फाग्ला बायदि जाबाय बियो बिदि जायो थोद एसे बारा जाबाय दांनिया आच्छा जोंनि हालामाव मानो खारनाय दोनखारनाय गोमानाय मानि थाखाय जाबाय थाखोब्रा जोंनि चिरांनि माखासे हिन्जावफ्रालाय मा जामारखो मा मोहनि नांखो बुजिनो मोनला आङो मानि थाखाय खारबाय थाग्रा जाखो गोमाग्रा जाखो खालि चिरां आंबो चिरांनिलै आं बिराद इन्टारेस्ट मोन्दों आरो जुदि खिनो ओंखारनायाव जुदि खारोब्ला खम साननो गोनां बाथ्रालै आयौ सांग्रां जादों फायखानाफोरखौ खाथि न' खरसाबो खालामना लादों आं हले खरसाबो खालामनायसैलाय खिन्थु आं गोजानाव खालामलादों सयथि माबा बाजाराव थांनानै गोमादों बा बहाबा थांनानै खारदों गोमादों होनब्ला आं एख' बुङामोन जुदि खिनो ओंखारनायानो जुदि खिनो थांनायाव जुदि गोमानांगौब्ला होद गोमाजोबथारनायसै खोमालै बेबायदिनो आसा मा जामारखो खालि खारनाय माने गथ' साब्रै गोनां गथ' साबा गोनां गथ' सयजन गोनां सालाफोरखौ बुसिजोबनांगौ मोनसे बुसिग्रा आयेन बानायनांसिगोन जोंनि चिराङावहाय जुदि गथ' सानै साथाम गोनाङा जुदि खारदों होनोब्ला बुसिनांगौ सेंग्रा सिख्ला हमजादों होनब्ला हाबा होनांगौ बिदि नङाब्ला जानाय नंला खोमा एसे जोंफ्रा दुखु मोनोना जोंफ्रा लाजिनोबो ओंखारो माबा खिनो ओंखारनायाव खारखोमा लांलायनाय माबा जालायनाय गथ' सानै खारखोमा लांनाय दा बाथ्राखौ आं बेखौल' बुंनो सानबाय गाइसमोन अन्नानै खोन्थाहरदो बे सोर खिनो ओंखारनायाव खारखोमा लांनाय बे हिन्जावा फैखोना फैदिन्थिया आं दासो नुदों भिडिअखौ अन्नानै खोन्थाहरदो आङोहाय कमेन्टनि गेजेरजों बे खारनो थांनायाव गोमानाय हिन्जावा फैफिनखोना फैफिनदिया बा बहा खारलाङा एसे खोन्थाहरलाय आं बारा मोजां मिथिनो मोनाखै बिनिफ्राय आं खोनानानै नुनानै इउटुबाव नुदों आङो मिनिन फेसार दावखोबायलै आं खिन्थु मा गुबुन नाम होनबानो जायोना बा गुबुन जायगायाव थांनो होनबानो जायोना बा बाजाराव थांदों होनना जायोना मा खिनो ओंखारनायाव गोमादों बा खिनो थांनायाव खारनाय थैस फाग्ला बिदि जायो जायखिजाया गाइसमोन बिदिनोसै संसारजोंथ' गोरोबफानो हाया गाइस जायखिजाया लोगोफोर आरो आदा बिटिआर इनफ' बिथाङाव आं खावलायबाय जुदि मोनफिनबायब्ला आपडेट भिडिअ होनानै होदो बे खिनो ओंखारनाय बे हिन्जावा फैफिनखोना फैफिनथिया आं बिथांखौ लोगो लाहैनाङाय खिनो ओंखारनाया महाय खिहैया एसे सोंनाङाय बबे जायगायावहाय जादोंबा बिनि फायखाना खाथियाव गैयामोन गोजानाव थांदों खोमा सोंनांनाय